गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। जेब्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ जेब्ला बोखावो अब्ला प्रमद बर'आ जेरैबायदि गाजा गोमजा बेसेबांबा समायना रमायना स्टेज खालायनानै आलासिफोर लेंहरनानै जेब्ला गोदोनायाव गानबाबो गानथ्रुनो हायै माखासे आर'नाइ गाननानै दिनैनि समाव प्रमद बर'आ लाजिनो रोङाखै। दिनैनि समाव प्रमद बर'आ जेब्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ बोखावदों बे समाव बेसेबांबा सिनाय हायै मानसिफोरखौ आलासि लेंहरदोंमोन। बेबायदियाव बेसेबां खरस थांखो, जेब्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ बोखावनाया बेसेबां खरस थांखो, बे तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ जेब्ला बेखेवदों अब्लाथ' नोंथाङा गाजा गोमजा बेसेबांबा आलासिफोर लेंहरनानै माखासे स्टेज बानायनानै बेबायदि माखासे बेखेवदोंमोन। बेखौ लाजिनो रोङाखै प्रमद बर'। दिनैनि समाव लाजिनो रोङाखै। आं खावलायो जेरैबायदि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ दाजाबनायाव जोंनि बर' माहारिनि आबसुफ्रा साननैसोनि थाखायल' होनना बुंदों। दा बेसेबां साननैसोनि थाखाय उन सिगां माखासे जोंहा बुंनो हानाय बेफोरनि जोंहा माखासे गोथौ माखासे हाबनानै थानाय खोथाफोरखौ जों बुंनो हानाय नङा। आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुजिजोबगोन। अब्लाबो जों दिनै ससियेल मिडियानि गेजेराव दिनै आसुफ्रा दिनै मानिनो हाया होनना बुंदों, दिनै गनायनो हाया होनना बुंदों आसुफ्रा। जोंनि बर' हारिनि आबसुफ्रा साननैसोनि थाखाय होननानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव रायजो राजाफोरखौ बुजायदों। अब्लाथ' दिनै रायजो राजाफोरखौ बुजायनो हादोंब्ला, रायजो राजाफोरखौ कन्ट्रलाव दोननो हादोंब्ला, अब्ला जोंनि बर' हारिनि आबसुफ्रा सरकारनि बेनारखौ गोदोनायाव आलायबाबो साबसिन जासिगोन नामा, बेखौसो आं आसा खालामो। लोगोसे दिनै अल आसाम आसुफ्रा दिनै सोमावसारदों, जों मालाबाबो गनायनो हाया। बेखौ गुबुन गुबुन दोलोफ्राबो गनायनानै लानो हाया होनना बुंदों। अब्ला दिनै जोंनि बर' हारिनि दिनै गुबुन गुबुन आफादफ्रा मानो थाखाय जायफोरखौ जों बुंनांगोन गिबियाव दिनै इउपिपिएलआ बुंदों साननैसोनि थाखाय, आबसुआ बुंदों साननैसोनि थाखाय। अब्ला दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा सरकारनि बेनारखौ सिगांथिं आलायनानै लानाया साबसिन नङा होमबा? आं बारा गोलाव बुंनो सानाखै भिडिअखौ, गाबोननि समाव आं स्पस्ट भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। बिनि थाखायनो जेब्ला तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ बोखावदों बे समाव प्रमद बर'आ लाजिनो रोङाखै। आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि आबसुफ्रा सरकारनि बेनारखौ गोदोनायाव लानाया साबसिन। जेरैबायदि सरकारनि जानानै बिथांमोना बुजायदों, दिनै आसुफ्रा दिनै गनायनो हायाखै। अब्ला दिनै डिफारेन्सआ मा? नैबेखौसो आङो रायजो राजाफोरनि खाथियाव सोङो। लोगोसे जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं गाबोन भिडिअ बानायगोन। सासे अरुणाचलाव केस गोनां साननैसोनि भितराव थांनो गोनां आरो सासेया दाखालि साननैसोनि सिगां गुवाहाटियाव फैदोंमोन। आं गाबोन भिडिअनि गेजेरजों स्पस्ट होगोन। आं जोबथारनायनि भिडिअ मानि थाखाय बुंनो गोनां जाखो, आं माने एसे हाबदाब गुबुन खामानि दं, बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायो। थांनाय मोनायाव सासे एक्स एनडिएफबिनि फैबाय थानाय फेब्रुवारियाव थांनो गोनां अरुणाचलाव, बिथांमोना वारेन्ट केस। बिनि थाखाय दिनै मानो थाखाय दिनै फासि नांनानै थैनो गोनां जाखो, बिनि सायाव आं दिनै रायजो राजाफोरखौ एसे बिजिरनानै नाय आरो आं गाबोन भिडिअखौ फुरा होगोन। आंनि बुंनायफ्राव सुंद' भिडिअ बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला साफ्रोमबो रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरि आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो।